जासे जोङो बेखौ लानानै जोंनि जिबनखौ जोङो दानो नांगोन हमनानै ला जोङो जे दिनैहाय गोबांथार गानग्राफोरखौ गाननानै देलायदों हमनानै लादो जोंनि फोरोंगिरिफोरनि बेफोर गासिबो मोजां बोसोनानो जोंनि थाखाय मोनसे माला मोनसे सना आसान बेफोरबायदि जोङो बेखौ लानानैहाय जोङो बेबायदि देलायनायजोंबो जोङो समाया जासे मोजां गियानफोरखौबो लानानै गावनि जिबनाव जोङो सुजायनानैहाय मोजां आखल आखु मोजां गियानजों जोङो गावखौ समायहोनि बेनिखायनो साफ्रोमबो फरायसाखौहाय बेबायदि बोसोनफोरखौ गोसोआव लानानैहाय आवगायलांनो थाखाय खावलायनाय थाबाय। गिबियावनो खुलुमग्रोबाय। दिनै जोंनि बे कुसुगाव इउएन एकाडेमियाव डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णननि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै जेरैखि फोरोंगिरि सान फालिनाय नैबे हाबाफारियावनो जागायजेननायनिफ्राय लानानै बे हाबाफारियाव बाहागो लानाय जोंनि नैबे फरायसालिनि अरायथा सामलायगिरि सार आरो भाइस प्रिन्सिपाल सार टिचिं स्टाफनि आइसि सार एग्जाम आइसि सार आरो आंनि साफ्रोम फोरोंगुरु सार मिस मेडाममोन लोगोसेनो आगु जोंनि बे फरायसालियाव भाइस प्रिन्सिपाल बिबान लानानै दा जोंनिफ्राय आनजाद खुंनाय रुपसोरां ब्रह्म सार आरो बे हाबाफारियावनो बाहागो लानाय साफ्रोमबो जोथोनगिरि नोंथांमोन आरो अनजाथाव आंनि आंगो साफ्रोमबो फरायसाफोर बे समाव आङो गिबि गिबि दानाव नैबे जोंनि बे गोथार सानाव साफ्रोमनोबो आंनि गोरबो सिंनि गाहाम हामलायथि आरो अनसायनाय आरो सिबिनाय जासिग्रोदों। नैबे जेनाखि दिनैनि गोथार सान फोरोंगिरिफोरनि जि सान बेवहाय जेनाखि फरायसाफोरा फोरोंगिरिफोरखौ मान बावनाय जे नैबे हाबाफारिखौ दिनै सारा भारत हादराव फालियो दा बे हिसाबै दिनै जेनाखि फरायसाफोरा जोंनि बे फरायसालिनि फरायसाफोराबो दिनैनि बे गोथार सानखौ गाजा गोमजायै फालिदों बेखौ आं साफ्रोमबो फरायसाफोरनो फिन खेबसेबाव आं आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरो साफ्रोमबो फोरोंगिरिफोरनि जानानै फिन खेबसेबाव गाहाम हामलायथि जासिगोन। दा बाथ्राया बाहाय गोलावथार बाथ्रा बुंनाय नङा जोङो गोबां समाव जों गोबां मर्निं एसेम्बलियाव जों खोथा बुङो दा बे हिसाबै आं दिनै माखासे खोथा एसे फंनैसोल' आङो बुंगोन दाजाबदेरगोन एसे फोरोंगिरि हिसाबै दिनै आङो नैबे फरायसालियावहाय जागायजेननायनिफ्रायनो फोरोंनानै अर्थात 2010निफ्राय दिनैखि आथिखालनि 2022सिम आं बावै सासे एसे फोरोंगिरि हिसाबै मावबोदों दा बे मावबोनायनि गेजेरावहाय आं गोबां फरायसाफोर लोगो मोनबाय आरो गोबां माखासे फरायसाफोरनि जेनाखि साननाय हनाय आं बेखौ मिथिबोदों आरो लोगोसेयैनो जागायजेननायनिफ्राय लानानै जेसेबांनाखि फरायसाफोरा जोंनि बे फरायसालिनिफ्राय मेट्रिक पास जानानै थांबाय बिथांमोना दिनै गुबुन गुबुन कलेजाव फरायबाय गुबुन गुबुन इउनिभार्सिटियाव फरायहैबाय दा बिथांमोननि गेजेरावनो सोरबा फरायसाफोरा दिनैनि बेलायाव फरायनाया सोरनाबा जोबथ'बाय एबा दोनथ'बाय गुबुन मोनसे लामा लाबाय सोरबाया दिनैबो इउनिभार्सिटियाव फरायगासिनो दङ किन्तु बै फरायसाफोरा थांनाय समाव जेब्लानाखि जोङो क्लास 9 10आव सोङो अब्ला बिसोरो बुङोमोन जे मा गाव गावहानो मोनसे आंगो मोनसे जिउनि थांखि दंखायो होनदों आं बे थांखिखौ फुलफिल हायागौ मानि आङो जिरायनानै थानाय नङा होननाय माखासे फरायसाफोरा बै फरायसाफोराबो दिनै गावनि थांखिनिफ्राय आनज्रायनानै थाबाय नाथाय बबे जेंनायाव न'खरनि जेंनायाव ना समाजनि जेंनायाव ना बबे जेंनाजों बुसुम जानानै दिनै गावनि थांखिनिफ्राय आनज्रायनानै थादों बेखौ नुहुरोबा एसे गोसोखौ दुखु मानोना दिनै जों फरायसाफोरनि जेनाखि लानाय थांखि बेयो जुदि मोगथां महराव जाफुंनानै फैनो हायोबासो फोरोंगिरिफ्रा बावहाय जिउआव साबसिन गोजोननायखौ मोननो हायो मानोना बेनिखायनो गोबां माखासे फोरोंगिरिफ्राबो बुङो जे मा जोंनि बे फरायसालियाव फरायनानै मेट्रिक पास जानानै थांबानो जों गोजोना बावहाय मानोना जे समाव थांखिया जागोन सोरबा नों इउपिएससि एग्जाम जोङो बावहाय मालाबा फिल खालामो आरोना माखासे जेनाखि फरायसाफोर बिसोरनि जेनाखि जिउआव थांखि लानाय बियो माबायदि लादों सानोबा जों मालाबा
दुखु मोनो आरो जोंखौ फोरोंगिरिफोरखौ थगायनानै थांखो ना माबोरै जाहैखो दिनै जोंनि फरायसाफ्रा दिनै दा फरायसाफोरखौ आं मोनसे खावलायनो लुबैदों आंनि गोरबोनिफ्राय जोंनि बे गोदान सानाव जायफोर एक्स फरायसायानो जायाथों मानो बिथांमोनाबो जोंनि फरायसाफोर मोनसे समाव आं बेखौनो खावलायनो लुबैदों आंनि गोरबोनिफ्राय मानोना जोङो थासारिखौ जोङो नायनानै जोङो गोरोबनो रोंनांगौ मानोना जायफोरनाखि मेट्रिक पास जानानै गुबुन फरायसालिफ्राव फरायहैबाय बिसोरो एसेबाबो हमनो हायो बुजिनो हायो मबे थासारिजों खाबजानानै जोङो फरायनो दिनै जों गामिनिफ्राय थांगोन गुबुन कलेजाव फरायहैगोन इउनिभार्सिटियाव फरायहैगोन दिनै जों गोबां रोखोमनि मानसि लोगो मोनो सोरबाया कलेजाव ओरैनो कलेज थांनो मोन्दों होननानै जे मा खालामो बिमा बिफानिफ्राय माखासे रां लानानै बिसोरो बै फरायसालियाव ओरैनो गेलेहैयो दा बैफोरबायदि मानसिफोरजों जोङो लोगो जायोब्लाबो जोङो थाल लानो नांगोन जोङो साजों लोगो जाबाबो जोङो इसिङारि जोङो थाल लानो नांगोन नङाबा नोंनि जेनाखि उद्देश्य लानानै नोङो फोरोंगिरिफोरनि सिगाङाव बुंदोंमोन बिमा बिफाफोरनि सिगाङाव बुंदोंमोन समाजनि माखासे गोरों मानसिफोरनि सिगाङावबो नों फोरमायबाय जे आङो डक्टर जानो नागिरदों आइएएस अफिसार जानो नागिरदों बा आं सासे मोजां आबादारि जानो नागिरदों बा आं सासे मोजां बिजनेसमेन जानो नागिरदों बेखौ जुदि जाफुंनो हामाराब्ला नोंनि उननि जिउआव मा जाहैगोन साननो गोनां बाथ्रा आरो आं दिनै बेखौ बुंबावगोन नोङो जेनाखि उननि समाव जेरैनो साक्सेस जादों मानो बा सासे प्रफेसारानो जादों डक्टरानो जाहैनो हादों आइएएस अफिसारानो जाहैनो हादों आं दिनै खावलायदेरनो नागिरदों जे नोंथांमोना जे नोंसोरो जेब्लायबो जेखि साख्रि मावा जेखि खामानि मावनो लायाथों मानो बिजनेसमेनानो जाथों माबा मोनसे मावदों दिनै जोंनि बर' जेनाखि जोंनि बर' सेन्टिमेन्टखौ जों मालाबाबो बावगारनो मोननाय नङा आरो बेजों लोगोसे नों जेखि खामानि मावा मानो एसेबाबो जोङो समाजाव बाहानदारि होनाय आरो साबजाथाव खामानिखौ जों मावनांगोन जोङो दिनैसिमबो जोंनि समाजाव जों गोबां मानसिफोर नुनो थाङो जे मा बियो जुदि सासे मोजां माने क्वालिफाइड मानसिब्लाबो बिनि माखासे बेकग्राउन्डखौ नाहरोबा नुनो हायो जे बिथाङाबो समाजनि गाज्रि खामानि मावगासिनो दङ आरो लोगोसे गावनि उन्दै लोगोफोरखौ लानानै फरायसा लोगोफोरखौ लानानै बिसोरखौ माखासे गाज्रि आखल आखुथिं फोरोंथाय होनाय बेबायदि माखासे सुबुंफोरखौबो जोङो जोंनि समाजाव नुनो थाङो बेनिखायनो आं खावलायगोन दिनै नोंसोरो सानसे समाव जिउआव साक्सेस जाहैबायोब्ला जुदि नोंसोरो रोंनानै लानानै बे रोंनायनि गुनखौ समाजाव बाहायफिननो रोंनांगोन अब्लासो नोङो मा मोननांगोन नोङो थैनानै थांब्लाबो जायखौ जों होननानै बुङोब्ला थैनो रोङै बे गुनखौ नों मोनफुंनो हागोन नाथाय आं बेखौ बुंगोन जोङो खुगायावल' बुंफ्लाबा जानाय नङा खुगायावल' आं साक्सेस जागोन आं समाजनि खामानि मावगोन खिन्थु प्रेक्टिकेलि नों गावनि सिंनिफ्राय नों गावखौ बुजिनांगोन आरो स्पेसियेलि आं बुंनो नागिरदों जायफोरा क्लास 9 10 आव फरायदों दिनै जोङो नोंसोरखौ गोबां माखासे बिथिंखौ लानानै जोङो आयदाफोरनि अनगायैबो माखासे जों बोसोनफोर जों बुङो आं बेखौनो खावलायगोन जे फोरोंगिरिफोरनि बुंनाय बाथ्राया थार ना मा दिनै नोंसोर गासैबो गामिनिफ्राय फैनाय आरो फारसेथिं नोंसोरनि गामिनि जेनाखि न'खरनि बिमा बिफानि थासारिफ्रा रावबो बाहाय माने गोजौ थाखोनि नङा गासिबो मिडिल न'खरनि गोजा आरो गोरिब न'खरनिफ्राय फैनाय दिनै सोरनिबा बिमा बिफाया मा जे सानसेयाव हाजिरा मावाबानो बोथिसे ओंखाम मोनजाया नोंनो फरायसालियाव हरनो थाखाय सानसेयाव 50 थाखा होनो फैसा गैया जायो दा बेखौ जों बुजिनांगोन दिनै जोंनि माखासे फरायसाफोरखौ आं नुदों जे जायफोरनाखि क्लास 9 10 आव फरायदों बिसोरो बिसोरनि माखासे साननाय हनायफ्रा एसे आलादायै थांनो नागिरदों आरो बेवहाय जोंहा स्पेसियेलि ओएचएस सेकेन्ड इयार फार्स्ट इयार दं हिसाबै माने बिसोरखौबो आं बुंगोन जे बिसोरनि माखासे एसे एक्टिभिटिसफ्राबो माने एसे साबजा जादों आरो मानोना जोंनि बे बाथ्राखौ थार मिथिनो लागोन जे जोङो बुहुमाव मानसिया खेबसेबो जोनोम मोनो उननि समाव जोनोम मोनो जोनोम मोना सिगाङाव जों जोनोम मोनोना मोनाखैमोन जों बेखौ रावबो क्लियार नङा दा बेनिखायनो खेबसेल' जोनोम मोननायावनो मोजां मावनो सोलोंखा नोङो दिनै नों एसे गाज्रि सानोब्लाबो गाज्रि मावदोंब्लाबो नों बेनिफ्राय गावखौ रियेलाइज खालामनानै गावखौ सासे मोजां मानसि खालामनो नाजा आं गाज्रि जाबाय होननानै नों गाज्रि थाबाय थानो नाङा नों जुदि गाज्रि जाबायबा नों साननानै लासैनो मोजां मावनो नाजा अब्ला नोंखौ सानसे समाजाव अनसायफिनगोन बे मानसिया मोजां जाबाय बे मानसिनि साननाय हनाया थिग जाबाय
बिदि होननानै नोङो समाजा बोजबना लाफिनगोन दा बेनिखायनो गावनि बैसोजों समान गावनि बैसो देरसिन आरो गावनि उन्दैसिन बेखौबो नोंसोरो नायनानै सासेजों थाफानो रोंनांगोन दिनै मबाइलनि जुग हिसाबै जोंनि माखासे लाइमोनफ्रा मबाइलजों बुसुम जाबाय खिन्थु बबे समाव मबाइल बाहायनांगौ जों बेखौ रोंदिया बिमा बिफानि रावाबो सोलिला फोरोंगिरिफोरनि रावाबो सोलिला बेनिखायनो आं अननानै खावलायनो नागिरदों नोंसोरो सम बायदि मबाइलखौ बाहाय नङाबा बे मबाइलानो मा खालामगोन नोंसोरनि लाइफखौ जोबस्रांहोगोन आरो बिनि दायनिगिरिया सोरबा फोरोंगिरि नङा सोरबा बिमा बिफा नङा सोरबा फोरोंगिरिया जानाय नङा बेखौ नोंसोरो थाब दिनै मबाइल बाहायनो गोबां मानसिफ्रा दिनै कलेजाव थाङा क्लासाव फैया दिनै मबाइलनि बे जेनोखि मुहिनि गोनां हायना गुना बै मानसिनि गोसो गोरबो गासैखौबो मुहिनि होनानै बेखौ खाबथानानै दोनो नाथाय बेखौ मिथिला दिनै जुदि नोंनि गामियाव सोरबा जुदि माबा मोनसे गेम गेलेदों बा माबा मोनसे खेला गेलेनानै समखौ बेखार थांहोदों नों बेखौ नाय नोंजों बेजों रुजुनानै नाय बियो मा मावो मोखासियाव मावनायनो बियो फरायगासिनो दं ना फरायनायखौ गारबाय बेखौ थाल ला जुदि बे मानसिया फरायनायखौ गारबायबा आरो नों फरायगासिनो दङब्ला नों बेनिफ्राय लासैनो जानगार जानो नाजा नङाबा मा जागोन नों बेजों थाफायै थाफायै नोंनि फरायनायफ्रा गासिबो जोबस्रांलांगोन आरो मा जालांगोन नोंनि सिमांफ्राबो इयुनाव साक्सेस जानाय नङा बेनिखायनो आं खावलायगोन स्पेसियेलि जायनाखि 8, 9, 10, 11, 12 फरायनाय दं नोंसोर एसेबाबो दा बुजिनो हाबाय मिथिनो हासै बबेया मा जायो मा जाया एसेबाबो नोंसोर हमदांनो हायो ओंखायनो आं खावलायगोन जे दिनैनि बे गोथार सानखौ लोब्बा लाखिनानै नोंसोर समजों गोरोबनानै माव सोरबा मानसिया नोंखौ माबा मोनसे गाज्रि मुवा जाहोनो थिनदोंबा जा होननानै जुदि बुङोबा थाल ला मानोना बे जानो सोरबा नों जानांगौ बे नङा बैसोखौ नाय सोरबा देरसिन मानसिया जुदि माबा मोनसे फेग्रा निसा लादोंबा बेनि बैसोजों नोंनि बैसोजों नोजोर हो नोंनि बैसोआ बेसेबां आरो बेनि बैसोआ बेसेबां दिनै बेहा देरबाय रागबाय बेहा एसेबाबो दिनै लादो नाथाय बेबायदि होननानै बेबो लायो आं मानो लाया बाथ्राया बे नङा ओंखायनो आं खावलायगोन जोंनि बे जेनाखि फरायसालियाव फरायसाफ्रोम गासैबो फरायसाफ्रा आब्रुथिखौ मानिनानै सोलिगोन फोरोंगिरिनि बाथ्राखौ मानिनानै सोलिगोन गावनि जोनोमगिरि बिमा बिफाखौ जेब्लायबो गोसोआव दुखु होनाय नङा माब्लाबाबो बिसोरखौ फैनोसै सम बे बोरायनि समाव दुखु आलाय सिलाय खालामहैनाय नङा आं बेखौ मिजिंथिदों इयुनाव जेनोखि गावनि लानाय थांखिफ्रा साक्सेस जाखांनायनि उनावबो बिमा बिफाखौ अननो रोंगोन समाजनि गेदेर मानसिफोरखौ सनमान होनो रोंगोन आरो बेजों लोगोसेयैनो जेखि साख्रि मावा मानो समाजनि थाखाय माबा मोनसे मावलांथारगोन एसे जोंनि बर' हारि हिसाबै आं बेखिनिखौ मिजिंथिनानै जोंनि बे गोथार साननो लोब्बा लाखिनानै जेनोखि फंनैसो बिबुंथि लाखिहोनाय आङो बेखिनि बिबुंथिखौ लाखिहोनानै एसेखिनियावनो फोजोबबाय गोजोन्थों मोजांथारै जोंनि बिबुंथि होलांनायनि थाखाय दा जोङो बयबो खोनानो मोनबाय सारा जेबायदि जोंनि सिगाङावहाय बिबुंथि होलांदों नोंगौ जोंनि साननाय हनायफ्रा बांसिन नेगेटिभ थाङो मालाबाबो जोङो पजिटिभखौ जोङो बांसिन साननो नागिरो आरोखि ना जायनि थाखाय जोङो गाव गावनि आखलखौहाय मोजाङावहाय दिनैसिमबो दैदेनबोनो हायाखै सोरबा टिचारा जोंनि सायावहाय माबा मोनसे मोजां बाथ्राखौ लानानै माबा मोनसे एक्सन खालामोब्लाबो जों मा खालामनो नागिरो जेबो गावनि सायावहाय रियलाइज खालामाजासिनो जोङो अपोजिट एक्सन खालामनो नागिरो बेनिखायनो जोङो जेब्लायबो मोनसे बाथ्राखौ गाव रियलाइज खालामनो नांगोन आरोखि ना अब्लासो जोंनि आखल आखुखौ जोंबो मोनदांनो नांगोन आरो बबे समाव मा बाथ्रा जोङो बेखौहाय बुजिनो हागोन बेनिखायनो फोरोंगिरिफोरनि बाथ्रा बुंनायखौ ओरैनो खोनासंनानैल' गारालासे जोङो बेखौ लानानै जोंनि जिबनखौ जोङो दानो नांगोन हमनानै ला जोङो जे दिनैहाय गोबांथार गानग्राफोरखौ गाननानै देलायदों हमनानै लादो जोंनि फोरोंगिरिफोरनि बेफोर गासिबो मोजां बोसोनानो जोंनि थाखाय मोनसे माला मोनसे सना आसान बेफोरबायदि जोङो बेखौ लानानैहाय जोङो बेबायदि देलायनायजोंबो जोङो समायाजासे मोजां गियानफोरखौबो लानानै गावनि जिबनाव जोङो सुजायनानैहाय मोजां आखल आखु मोजां गियानजों जोङो गावखौ समायहोनो बेनिखायनो साफ्रोमबो फरायसाखौहाय बेबायदि बोसोनफोरखौ गोसोआव